Belia, belia ayah, mukhang zalambai, kailang abaya. Belia, belia ayah, mukhang zalambai, kailang abaya. Kaini kakaini, ziu bawambai, ikazani boibu landang zanangbai. Kaini kakaini, ziu bawambai, ikazani boibu landang zanangbai. बर'नि बे गिलु बालु सोमावसारनायाव गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरा गावनि आगोमा जिउखौ बावना 20 फेब्रुवारि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BSC गोरोबथा जाबाय। नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै। गिलु बालु खाथियारनि दावहासो नांफिनबाय। BTR गोरोबथा जाबावबाय। जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनथाया लेखा बिलाइयावनो थाबाय। नै महामाया हाजो, नोंबोथ' नुदोंमोन ना बर'नि सोमावसारनायखौ। नै हरखानि दैसा, नोंबो साखि दंमोन ना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखुनि। फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 21 मुगानि बर' फिसाफोरनो। नोंसोर खौसे जा बर'फोर, खौसे जा, दाबो सम दंबावो। मानोना जोंनि सोमावसारनायनि मोनथाया दाबो जोबनानै थाङाखै। गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ ज्राब गारदो। गुबुना हरै जोंखौ खैसासो साफिनबावबाय। नङाब्ला बड'फानि सिमाङा सिमाङैनो थालांगोन। फै जों बयबो खौसे जानो।
खाथियावनो जोंनि थांखिया गावस्रानाया जेननाय बिसोरनि दिन्थिखा मोनफैबाय खाथियावनो